Hello friends, bye Bodo Info YouTube channel asa खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। आसामनि एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्डखौ नोंथांमोना रेजिस्टार खालामनांगौ होननानै गोबां खोनादों, मानोना खालामथारनांगौ। नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट सफैदों, बेनो जाबाय माखासे फिचार्स होदों जे नोंथांमोना प्रफाइल आपग्रेड खालामनांगौ आरो खालामोबा नोंथांमोना जोबोर मोजां। दा बेखायनो बिनि लास्ट डेटआ 29 फेब्रुवारि 2024। दा जायफ्रा गोसो दङ नोंथांमोना खालामबानो जाबाय। जुदि खालामाबा उनावहाय जुदि प्रब्लेम जायोबा नोंथांमोननि बाथ्रासै, नाथाय दायो नोंथांमोना बेयाव नायदो जे बोरै खालामनांगौ भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नाय, एसे गोलाव जागोन मानोना गोबां माखासे टेकनिकेल दङ। नोंथांमोना बेखौ नायनानै रोङोबा न'खरनि गासैखौबो नोंथांमोना खालामनो हागोन आरो जायफ्रा साख्रि मावखानाय नोंथांमोनाबो बेखौ खालामनांगोन। जेब्ला सेबा सिटआव फैयो नोंथांमोना लगइन आरो रेजिस्टार मोनसे अपसन मोनदों, बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन। स' बेयाव क्लिक खालामबानो नोंथांमोना गुबुन पेजाव थांनो हागोन बेबायदि, आरो बेयाव फैनानै नोंथांमोना सिटिजेन मोनगोन। बेनिफ्राय गाहायाव लगइनआव फिन खनसेबाव क्लिक खालाम। आरो बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो दानिया इउजार आइडि दंखायोबा डाइरेक्ट नोंथांमोना साइन इन खालामनानै लगइन खालाम। जुदि गैयाबा निउ इउजाराव खनसे क्लिक खालामनानै नोंथांमोना पासवर्ड नोंथांमोना आइडि खालामना लानांगौ। स' बेखायनो जों खालामबाय। दानिया मबाइल नाम्बारखौ होदो एक्टिभ थानायखौ, बेनिफ्राय जेनेरेट अटिपि होयोबा नोंनाव अटिपि थांगोन, बेखौ भेरिफाइ खालामदो। बेनिफ्राय गिबि नामावहाय नोंनि सार्टिफिकेटआव जेरै नाम दङ बेखौ मोजाङै होबानो जाबाय, जाहाथे मिस्टेक खालामा। बेनिफ्राय इउजार नेमाव नोंनि नाम होनानै 1 2 3 होबानो जाबाय। बेनिफ्राय पासवर्डखौहाय नोंथांमोननि नाम होनानै जायखिजाया 1 2 3 होनानै हेशटेग होदो, जेन्डारखौ सिलेक्ट खालामदो, बार्थडे सिलेक्ट खालामनानै नोंथांमोना बेयाव माखासे केपसा मोनदों बेखौ बक्सआव होदो। बेनिफ्राय एक्सेप्ट होनानै नोंथांमोना साइन आप खालाम, अब्लानो नोंथांमोना आइडि मोनगोन। आरो जेब्ला आइडि मोनो नोंथांमोना बेक थांनानै लगइन खालामदो, आरो जेब्ला लगइन खालामो नोंथांमोननि प्रफाइलाव थांनो हागोन। दा जोङो लगइन खालामबाय बेबायदि मोनगोन। बेनिफ्राय डाइरेक्ट नोंथांमोना नागिरबानो जाबाय। एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज लिरनाय लोगो लोगो सार्च खालाम, मानोना नागिरबा गोबां टाइम लागोन डाइरेक्ट सिटिजेनाव। दा बेखायनो बे अपसनाव नोंथांमोनाहाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज होननानै सार्च खालाम, होमबानो डाइरेक्ट नोंखौहाय लाबोगोन। बेनिफ्राय मोनसे गाहायाव मोनसे थागोन, जायफ्रानोखि रिसेन्टलि खालामदोंमोन एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज एप्लाइ खालामदोंमोन, गाहायाव रेकर्ड थायो। दा गाहायाव फैनानै डाइरेक्टबो मोनगोन नोंथांमोना दङब्ला। बेनो जाबाय नोंथांमोना नै दाखालिसो आं 29 डिसेम्बराव खालामदोंमोन। दा बेयाव सासे केन्डिडेटनिखौ खालामदोंमोन 29 डिसेम्बराव, बेयाव डाइरेक्ट बिथांनिया ओंखारखाबाय। डाइरेक्ट रि रेजिस्ट्रेसन बेयाव ओंखारदों। बेयाव नोंथांमोना पेन्सिलाव क्लिक खालामबानो नोंथांमोना डाइरेक्ट इडिट खालामनो हागोन। स' बेखायनो जुदि दङबा नोंथांमोना बेनिफ्राय थांनो हागोन, आरो गैयाबा डाइरेक्ट सार्चबो खालामनानै नोंथांमोना थांनो हागोन। दा जों बेयाव क्लिक खालामबाय। दा बेयाव क्लिक खालामबा नोंथांमोना बेबायदि माखासे गाइडलाइन्स मोनो, बेखौ मोजाङै नायबानो जाबाय। बेनिफ्राय कनसेन्ट सेक्सनाव बेखौ जोंनो नांला, होखाजोबनाय दङ। गाहायाव फैना मोनसे डिक्लेरेसन दं, बेयाव नोंथांमोना टिकमार्क होनांगोन। आरो बेयाव होनाय लोगो लोगो दानिया आधार कार्ड नाम्बारखौ नोंथांमोना होनांगोन। बेनिफ्राय आधार कार्डआव जि नाम दङ बेखौ होनानै नोंथांमोना भेरिफाइ आधाराव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंनि आधार कार्डनि जाय फन नाम्बारा लिंक दङ बेयाव अटिपि थांगोन एबा मेसेजावबो थांगोन, बेखौ नोंथांमोना भेरिफाइ खालामनांगोन, होमबानो नेक्स्ट प्रसेसआव नोंथांमोना थांनो हागोन। दा जुदि बिदि गैयाबा नोंथांमोना डाइरेक्ट बे सार्चआवहाय नोंथांमोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज होननानै लिरबानो जाबाय, अब्लानो नोंखौ डाइरेक्ट लाना फैगोन। स' बेखायनो आं बेयाव लिरबाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज होननानै सार्च खालामबाय, आरो खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना डाइरेक्ट मोनसे अपसन मोनगोन, बेनो जाबाय रि रेजिस्टार। स' नोंथांमोना मोनदों रि रेजिस्टार, बे एप्लाइआव खनसे क्लिक खालामदो, आरो खालामनाय लोगो लोगो पेजआ बेबायदि नोंखौ लाना फैगोन। आरो बेयाव माखासे गाइडलाइन्स दङ, मोननै अपसन दङ, बेनो जाबाय एप्लाइ उइथ आधाराव खालामबा सानसेयाव मोनगोन। बेनिफ्राय उइदाउट आधार खालामबा नोंथांमोना अफिसाव थांनानै भेरिफिकेसन खालामजानांगोन। स' बेखायनो सबसे मोजां जाबाय एप्लाइ उइथ आधाराव नोंथांमोना होनांगोन। बेनिफ्राय गाइडलाइन्सखौ नोंथांमोना नायदो जे मानि थाखाय बेखौ आपग्रेड खालामनो होदों गभर्नमेन्टआ। बेनो जाबाय नोंथांमोननि प्रफाइल आपडेट, जे नोंथाङा मा मावमारगासिनो दङ प्रेजेन्टआव बेखौ नायनो नागिरदों, एबा नोंथांमोनाव डाइरेक्ट मेलबो फैगोन, साख्रिफोर ओंखारोबा नोंथांमोना आपडेट फैगोन। इन्टार डिस्ट्रिक्ट ट्रेन्सफार खालामनायबो मोनगोन। बेनिफ्राय क्वालिफिकेसन आपग्रेड खालामनाय, बेनिफ्राय कारेन्ट एमप्लयमेन्ट स्टेटासा मा, नोंथाङा साख्रि मावदों ना मावाखै, बेखौ नोंथांमोना दायो आपग्रेड खालामनांगौ। स' बेखौनो बेयाव बुंदों। एन्ड बेनिफ्राय बिनि लास्ट डेटआ 29 फेब्रुवारियाव। एन्ड बेनिफ्राय दानिया डकुमेन्ट्सा मा नांगौ, बेनो जाबाय सिगाङाव जि होदोंमोन बेनो सोलिजोबगोन, नोंथांमोना जेबो टेनसन दाला। स' नोंथांमोना बेखौ रोंखासिगोन। दानिया जों थांसै डाइरेक्ट जोङो माखासे एप्लाइ प्रसेसआव थांसै, बेनिफ्राय जोङो नायनोसै। दानिया जोङो आधार कार्डजों खालामबाय। स' बेखायनो एप्लाइ उइथ आधाराव थुनाय लोगो लोगो बेबादि गाइडलाइन्स फैगोन। जोंहा पेमेन्टखौ दाननाङा बेयाव थाइसेबो। बेनिफ्राय दानिया जों डिक्लेरेसनाव आइ हेयार बैयाव खालामनाय लोगो लोगो आधार कार्डखौहाय नाम्बारखौ नोंथांमोना होदो, बेनिफ्राय नामखौ होनानै भेरिफाइ खालामदो। आरो भेरिफाइ खालामनाय लोगो लोगो जोङो मोनसिगोनलाय। जेब्ला नोङो भेरिफाइ खालामगोन होमबाथाय बेबायदि ओंखारसिगोन, बेनो जाबाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जनि नाम्बारखौ आइडि नाम्बारखौ बेयाव होनानै नोंथांमोना गेट डाटायाव लांनांगोन। दा बेयाव मोनसे नटिस खालाम, नोंथांमोना जेबो स्पेस होनाङा, जेरै दं बेखौनो होनानै गेट डाटायाव लां। आरो गेट डाटायाव लांनाय लोगो लोगो नोंनि माखासे एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ श' जागोन, आरो बेयाव नोंथांमोना खामानि मावनो हागोन। गाहायाव नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय।
दा नोंनि एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ गासैबो ओंखारजोब्बाय नोंनि नाम डिटेल्सआ ओंखारबाय बेखौ जों जेबो दांनांला नाथाय मोनसे अपसन मोनदों टाइप्स अफ रेजिस्टाराव नोंथांमोना सेलेक्ट खालामदो आरो बेयाव सेलेक्ट खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना आपडेट आरो कारेक्सनाव बेयाव सेलेक्ट खालामदो बक्सआव एन्ड सेलेक्ट खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना प्रसेसआव होदो होमबाथाय नेक्स्ट प्रसेसआव नोंथांमोनखौ लाना थांगोन बेबायदि बेनिफ्राय फैबाय पार्सनेल डिटेल्सआव नोंथांमोना माखासे आपडेट खालामनांगौ नाथाय नोंथांमोना इमेलखौ होथारनांसिगोन एबार स' इमेलखौ नोंथांमोना जि होदों बेखौ नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव भेरिफाइड खालामनांगोन बेयाव नोंनि नाम थाखाबाय डिटेल्स थाबाय बेनिफ्राय माखासेखौल' आपडेट खालामनांगौ दा बबेखौ खालामनांगौ जों बेयाव नायगोन दा बेनिफ्राय नोंथांमोना जायखौ कारेक्सन खालामनो गोसो दङ आपडेट खालामनो गोसो दङ नोंथांमोननि नाम डिटेल्स गासैबो नोंथांमोना खालामनो हागोन बार्थडे बेनिफ्राय नोंथांमोननि धोरोम बेनिफ्राय मेरिट आनमेरिट गासैबो हागोन बाट जोंनो बेखौ नांला देन फैबाय दाने मोस्ट इम्पर्टेन्टआ जाबाय कारेन्ट एमप्लयमेन्ट स्टेटास एबा डिटेल्सखौ जोङो बेयाव होनांगोन अके दा जों फार्स्टआव सेल्फ एमप्लयड होदोंमोन दानि फैबाय कारेन्टआव नोंथांमोना मा बेखौ बेयाव सोंदों नोंथांमोना जोबोर इम्पर्टेन्ट बेयाव सेलेक्ट खालामबाय एप्रेन्टिस दङ बेनिफ्राय एमप्लयडबो दङ गभर्नमेन्ट बेनिफ्राय प्राइभेट गासैबो रोखोमनि दङ बा नोंथांमोना जि लेबार डेइलि वेजेस लेबाराव मावोबा बेखौ होबानो जाबाय बेनिफ्राय आनएमप्लयड बा नोंथांमोना होबानो जाबाय बेनिफ्राय सोरबाफोर जुदि साख्रि मावदोंबा नोंथांमोना कन्ट्रेक्चुएल नोंथांमोना फुल टाइम होनानै अन कन्ट्रेक्टआव होबानो जाबाय बेनिफ्राय खायसे फुल टाइम मावो प्राइभेटआव बेखौबो होनो हागोन बेनिफ्राय नोंथांमोना गभर्नमेन्ट सेन्ट्रेलनि मावदोंबा फुल टाइमाव बेखौ होदो बेनिफ्राय जुदि एडिआरआव मोनदोंबा आसाम पुलिस मोनदोंबा नोंथांमोना एमप्लयड फुल टाइम गभर्नमेन्ट स्टेटआव नोंथांमोना बेखौ होबानो जाबाय बेनिफ्राय खायसेया पार्ट टाइम बा पार्ट टाइम होदो जुदि मावथ्राखैबा आनएमप्लयड दङ नोंथांमोना गाहायाव अपसन मोनो बेयाव नोंथांमोना सेलेक्ट खालामनो हागोन दानिया फैबाय नोंथांमोननि हाइटआ बेसेबां बेखौ नोंथांमोना होथारनांगोन नोंथांमोननि वेटखौबो होनांगोन बेनिफ्राय माखासेखौ नाङा जेराव गोजा नाम्बार दं बेखौसो होथारनांगोन अके एन्ड बेनिफ्राय 7 नेक्स्टआव नोंथांमोना होबानो जाबाय बेखौथ' नोंथांमोना रोंखासिगोन एन्ड 7 नेक्स्टआव होनाय लोगो लोगो नोंथांमोनखौहाय नेक्स्ट प्रसेसआव लांगोन दा बेखायनो जायफ्रा साख्रि मावखानाय नोंथांमोनाबो खालामथारनांगौ नोंथांमोननि स्टेटासखौ नोंथांमोना बेयाव आपग्रेड खालामनांगोन दानिया फैबाय मेल स' नोंथांमोना मेलावहाय मा खालामनांगोन नोंथांमोना मेलावहाय भेरिफाइ खालामनांगोन बेखायनो क्लिकिं हियार मोनसे अपसन थायो बे क्लिक हियाराव खनसे क्लिक खालामबा नोंनि मेलाव अटिपि थांगोन आरो बे मेलखौहाय भेरिफाइ खालामनांगोन नोंथांमोना भेरिफाइड खालामबाथाय नेक्स्ट प्रसेसआव थांनांगोन बेनो जाबाय एड्रेसआवहाय दा जों बे मेलखौहाय जों भेरिफाइड खालामसै अटिपिखौ होबाय बेनिफ्राय साक्सेसफुलि जाबाय दानिया नेम अफ द हाउस बा एपार्टमेन्टखौ होनो हागोन बाट बाथ्रा जाबाय जेराव गोजा नाम्बार दं बेखौसो होनांगौ नाथाय नोंथांमोना गुबुनखौ स्किप खालामनो हायो दा जों हाउस नाम्बारखौ जोङो जुदि रोङोबा जों डाइरेक्ट बुंनानै होनो हागोन बा लिरना होनो हागोन जों बेयाव रेन्डमलि होबाय 03 होबाय बेनिफ्राय भिलेज टाउना थाखाजोब्बाय पोस्ट अफिस थाबाय बाट नोंथांमोना सोलायनो गोसो दङबा स' गासैखौबो नोंथांमोना सोलायनो हागोन बे जाबाय एड्रेसनि आपडेट खालामनाय दा बेनिफ्राय प्रेजेन्ट आरो पार्मानेन्ट एड्रेसा सेम बा येस होबानो जाबाय बेनिफ्राय जोङो 7 नेक्स्टआव होदो आरो 7 नेक्स्टआव होनाय लोगो लोगो बे आपडेट जाबाय दानिया फैबाय क्वालिफिकेसन डिटेल्सआव नोंथांमोननि हाइएस्ट क्वालिफिकेसन बेनो जाबाय इम्पर्टेन्स आपडेट बाव जे नोंथांमोना बेसेबां फरायमारदों बेखौहाय नोंथांमोना आपडेट खालामनांगोन थांनाय बाराव एच एस पास बा देग्लाय जुदि डिग्री पास जाबायबा नोंथांमोना डिग्रीखौ होनो हागोन बेनिफ्राय बे जाबाय दा आं खालामबाय थानाया 9 पास बेखायनो जोंहा 9 पास अपसन दङ जुदि क्लास 8 पास बा नोंथांमोनाहाय बिल' 9 पासाव नोंथांमोना होनो हागोन दा जोङो 9 पासखौ होनो हागोन बेयाव जुदि बाथ्रा जाबाय जुदि जेसेबांनो फरायदों नोंथांमोना डिटेल्सखौ सोथारनांगोन बेयाव आपडेट खालामनांगोन नोंथांमोना पोस्ट ग्रेजुवेट दङ बेनिफ्राय ग्रेजुवेट दङ बाथ्रा जाबाय जे नोंथाङा ग्रेजुवेट खालामदोंबा नोंथाङा मानिफ्राय खालामदों जों बेखौ दाना डिटेल्सखौ होनांगौ बेखायनो क्लास 10 पासनिफ्राय डिग्रीसिम नोंथांमोना होनांगोन दा फार्स्टआव एग्जाम्पल महरै साबजेक्टखौ नोंथांमोना नांगोन बेनिफ्राय बर्डखौ सेबाखौ होदो बेनिफ्राय इनस्टिटिउसनावहाय नोंथांमोननि कलेज नाम बा स्कुल नेमखौ होदो बेनिफ्राय मिडियाम अफ इन्सट्राक्सना हमना ला क्लास 10खौहाय नोंथांमोना बेसेबां फरायदों बेखौ नोंथांमोना बबे माजों मिडियामजों फरायदों बेखौ होदो बर'खौ जों होबाय एग्जाम्पल बेनिफ्राय कर्स टाइपआ जोंहा रेगुलार थागोन बेखौ जों सेलेक्ट खालामबा इयार अफ एडमिसन क्लास 10आवहाय माब्ला एडमिसन लादोंमोन बेखौ होदो बेनिफ्राय इयार अफ पासिंखौ नोंथांमोना होदो बेनिफ्राय पार्सेन्टखौ नोंथांमोना होदो अके पार्सेन्टआ जि मोनदोंमोन बेनिफ्राय आपल'ड डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना खालामनांगोन बेनिफ्राय एचएसआबो सेम बेनिफ्राय बर्डआ नोंथांमोना जेराव खालामदों बेखौ सिबिएसइ दङ एसेक दङ बेनिफ्राय नोंथांमोननि स्ट्रिम थाबाय आर्ट्स साइन्स कमार्स बेखौ जि दं होदो बेनिफ्राय साबजेक्टखौ होदो बेनिफ्राय कलेज नामखौ होदो बेनिफ्राय नोंथांमोननि माखासे मिडियाम दङ बेखौ नोंथांमोना एचएस लेभेलाव इंलिश जाखायो थ' इंलिश बा इंलिशखौ होदो बेनिफ्राय बेखौ नोंथांमोना रोंखासिगोन दा बेनिफ्राय जोङो डिग्रीखौ नायोबा जों आर्ट्सआ आर्ट्स कमार्स बा कमार्स बा नोंथांमोना जि दङ नोंथांमोना बेवहाय नोंथांमोना गोबां रोखोमनि अपसन मोनो बेखौ नोंथांमोना होबानो जाबाय दा जों बेयाव होबाय बेनिफ्राय जोङो नर्मेलि जों आर्ट्सखौ होनोसै आर्ट्सखौ होबाय बेनिफ्राय जोङो बेवहाय बेचेलर अफ आर्ट्सखौ होबाय बेनिफ्राय मेजर बा मा लादोंमोन नोंथांमोना डिग्री लेभेलाव बेखौ नोंथांमोना डाइरेक्ट होनो हागोन मेनसन खालामनानै जास्ट नोंथांमोना बेयाव रेन्डमलि हमना ला एग्जाम्पल होनसै जि मेजर लादोंमोन नोंथांमोना बेखौहाय जायखिजाया गाव गावनिखौहाय होदो दा बाथ्राया बेनो एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौहाय आपडेट खालामनाया जे मा सेक्टरनिफ्राय फरायना फैदों बेखौनो नायदों बेनिफ्राय आदार साबजेक्ट दंबा होदो बेनिफ्राय इउनिभार्सिटि बा बर्डआ नोंथांमोना होदो बबेनि आन्दाराव फरायदोंमोन दा जों एग्जाम्पल गुवाहाटी इउनिभार्सिटि बा गुवाहाटी जागोन बा बड'लेण्ड बेयाव जागोन अके जास्ट बेखौ नोंथांमोना रोंखासिगोन रेन्डमलि आं बेयाव एग्जाम्पल होबाय बेनिफ्राय जों नेक्स्ट प्रसेसआव थांसै
दा नोंथांमोना आदार्सआव दङबा होबानो जाबाय गैयाबा डाइरेक्ट 7 नेक्स्टआव होदो आरो 7 नेक्स्टआव होनाय लोगो लोगो जोंहा माखासे आपडेटआव फैसिगोनलाय बेनो जाबाय नोंथांमोननि माखासे डिटेल्स दा बेयाव नोंथांमोननि लेंगुवेजखौ येस येस होनानै नोंथांमोना अपसन मोनदों मोनसे प्रोफिशिएन्सि आरो बेयाव सेलेक्ट खालामनांगोन नोंथांमोनाहाय दा बाथ्रा जाबाय जों इंलिश हिन्दी एसामिस होदोंमोन ना थिग बेबादिनो लेंगुवेजखौहाय नोंथांमोनाहाय सेलेक्ट खालामनानै प्रोफिशिएन्सियाव नोंथांमोना बिगिनार दङ बेनिफ्राय प्रोफिशिएन्ट दङ बेनिफ्राय एक्सपार्ट दङ दा जों एक्सपार्टआव होजोबनांगोन गासैखौबो जोङो रायलायनो रोङो जुदि नोंथांनि सायाव थाबाय इंलिश हिन्दी बर'आ बेनिफ्राय जाबायबा नोंथांमोना की स्किल्स मोनदों बेयाव नोंथांमोना आनस्किलाव होदो जुदि स्किल होयोबा गोबां डेटा सोनांगोन दा जों आनस्किलावनो होदो बेनिफ्राय जोङो सेभ एन्ड नेक्स्टआव जोङो थांनांसिगोन दा जों नेक्स्टआव होनांसिगोनलाय बेयाव थाखाबाय उदालगुरिया एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ जोङो बेयाव सेलेक्ट खालामनानै सेभ एन्ड नेक्स्टआव होबावदो आरो बेयाव होनाय लोगो लोगो पेजआ फैलायबाय गोदान बेनो जाबाय नोंथांमोननि डकुमेन्ट्स आपल'ड खालामनाया दंखाजोबो टेनसन दाला सिगाङाव जि होखादोंमोन बेनो दंखायो भिउआव लाङोबा डाउनलड खालामनोबो हागोन बा नोंथांमोना नायनो हागोन स' बे गासैबो थाखाजोब्बाय जेबो आपल'ड खालामनाङा बेनिफ्राय नोंथांमोननि पेमेन्टबो दाननाङा जास्ट डिक्लेरेसनाव नोंथांमोना होनानै सेभ एन्ड नेक्स्टआव थांदो आरो बेयाव थांनाय लोगो लोगो नोंथांमोना माखासे मोनगोन डिटेल्सखौहाय जेबो थाइसेबो पेमेन्टखौ दाननाङा नोंथांमोना बेयाव डाइरेक्ट प्रिभिउ जाबाय नोंनि डिटेल्सआ थाखाजोब्बाय नै दा बे प्रिभिउआव नोंथांमोना नायदो बेनिफ्राय नोंथांमोना फाइनाल साबमिट खालामनायनि अपसनखौ मोनगोन गाहायाव दा जों गासैखौबो मोनबाय बेनिफ्राय फाइनाल साबमिट मोनदों अपसन बेयाव सेलेक्ट खालामबा नोंथांमोना फाइनाल फर्म साबमिट खालामनो हागोन आरो लोगो लोगो नोंथांमोना डाउनलडबो खालामनानै लानो हागोन थाइसेबो पेमेन्टखौ नोंथांमोना दाननो गोनांथि गैया दा बेनोमोन A to Z एमप्लयमेन्ट एक्सचेन्जनि आपडेट खालामनाय दा आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय आरो बे भिडिअखौ हानाय एसेबां शेयार खालामदो जाहाथे बयबो रोंनानै गाव गावनो नोंथांमोना खालामनानै लानो हायो